बोडोलैंड के विकास के लिए केंद्र सरकार ने 1500 करोड़ रुपए का विशेष पैकेज दिया है। थ' लोगोफोर फैलायबाय नैबे मोनसे गोदान भिडिअ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम, अब्लानो मोजां बुजिगोन आरोना। जोंहा जानानै थांनाय बड'लेण्ड महोत्सब जायखौ दिल्लीयाव खुंनाय जादोंमोन आरोना। बे दिल्लीयाव खुंनाय समाव जोंनि भारतनि मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा गोबां बाथ्राफोरखौ फोरमायथिदों आरोना बुंनानै। नोंथांमोना भिडिअखौ नायलां, अब्लानो बुजिगोन। आरो बे बाथ्राफोरखौ लानानै जोंनि माखासे एक्स एनडिपिफ्रा रिएक्सन खालामदों आरोना, बिनि सायाव सोंथि दैखांदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदों आरोना, नरेन्द्र मदिया मा मा बाथ्राफोरखौ बुंनानै जोंखौ गोसोखांहोदों आरोना, मा मा जोंनि बिटिआरनि सायाव खामानिफोरखौ माबोरै मावदों बिसोरो ना सेन्ट्रेलनिफ्राय, आरो जोंनि बिटिआर सरकारा माबायदि मावदों, जोंनि आसाम स्टेट सरकारा माबायदि खालामदों जोंनि बे पिस एग्रिमेन्टनि सायाव ना पिस एकर्डनि सायाव। नोंथांमोना मोजाङै खोनासंलां आरो नायलां, अब्लानो बुजिगोन आरोना। नोंथांमोना आं भिडिअखौ दिन्थिनानै होलांनो, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। दायो शांति समझौते के बाद बोडोलैंड ने विकास की नई लहर देखी है। आज जब मैं बोडो पीस एकॉर्ड के फायदे देखता हूं, आप लोगों के जीवन पर इसका प्रभाव देखता हूं, मैं आज यहां पर आप सबको thank you कहने के लिए आया हूं, धन्यवाद कहने के लिए आया हूं, आपके परिवारजनों को प्रणाम करने के लिए आया हूं। हमारी सरकार, असम सरकार आपके विकास में कोई कोर कसर बाकी नहीं छोड़ रहे हैं। बोडोलैंड के विकास के लिए केंद्र सरकार ने 1500 करोड़ रुपए का विशेष पैकेज दिया है। असम सरकार ने भी स्पेशल डेवलपमेंट पैकेज दिया है। बोडोलैंड में शिक्षा, स्वास्थ्य और संस्कृति से जुड़े इंफ्रास्ट्रक्चर को विकसित करने के लिए 700 करोड़ रुपए से ज्यादा खर्च किए गए हैं। जोंनि एकर्डआव लिरना लाबोखानाय बायदि जोंनि सेंग्राफोरनो स्पेशेल रिक्रुटमेन्ट होनांगौमोन। थांनाय 15 थारिखआव दिल्लीयाव बड'लेण्ड महोत्सब खुंनाय जादोंमोन। बेवहाय जोङो भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनि माखासे बाइकखौ जों नुनो मोन्दों, लेक्सारखौ नुनो मोन्दों। आरो बे लेक्सारखौ खोनानानै जों ओरैबायदि मोनसे आसरित फिलिंस खालामदों आरोना। ओरैबायदि बुंबाय नरेन्द्र मदि बिथाङा, जोंनि एक्स एनडिबिफोरनि थाखाय 1500 कौटि थाखा भारत सरकारा हरदों होननानै। दा बेखौनो जों दिनै आसरित जादों। बे 1500 कौटि थाखाखौ लाबोनानै जोंनि बिटिसिनि सिएम प्रमद बर' बिथांजों लोगोसे नैबे बिटिआर सालायगिरि दैदेनगिरि बिथांमोन इउजि ब्रह्म, रोनगोरा नार्जारि, गबिन्द बसुमतारी, रनजित बसुमतारी बिथांमोना बे फैसाखौ लाबोना बहा दोनखुमा फैखो? जोंनि कुइसना बे। बिथाङा दिनै नरेन्द्र मदि बायदि सासे भारतनि प्राइम मिनिस्टाराथ' नंखाय खोथा बुङा, फैसाखौथ' हरमारदों, खिन्थु बिथांमोनहा गावसोरखौनो ओरैबायदि बुंनानै लाबाय प्राइम मिनिस्टार बिथांनि सिगाङावहाय, एक्स एनडिबिफ्रालायनो माने गासिबो फैसाखौ मोनजोब्बाय, 4000नि बारा मानसिया फैसा मोनबाय होननानै बुंदों। खिन्थु बे फैसाखौबो ओरैबायदि होदों, नंगौ माखासेया मोनदों, खिन्थु बियो लन हिसाबै मोनदों आरो माखासेया मोनाखै। आरो बेखौ गभर्नमेन्टनो बा बेंकनो बै जाय मोनगिरि बिथांमोनहा होफिननांगौ आरो बे मोनसे। आरो एक्सग्रेसिया जाय मुंख्लं न'खरफोर, बे न'खरफोरनो गासिबो 5 लाख 5 लाख फैसा हरजोब्बाय होननानै बिथांमोनहा बुंदों, खिन्थु बेथ' नंखाय, बेथ' नंखाय। जोंनि तामुलपुरावनो अनेक मथा मथि तामुलपुरावनो 400-500सो मार्टियार न'खर दङ, बिथांमोननो दिनै सासेबो मोनाखै। जों नाम मख'नानै बुंनो हायो, सेनियर बेवहाय लिडार बाबुल बर' होननाय दङ, बिथाङा जुडिसियेलमोन, काउन्सिलनि जुडिसियेलमोन, बिथाङा मोनाखै। थिग बेबादिनो प्रफुल्ल नार्जारि होननाय दं, दिम्बेस्वर ब्रह्म होननाय दङ, फरेन बर' होननाय दङ। थिग बेबायदिनो गोबां तामुलपुरावनो 500-600 जनसो मार्टियार न'खर दं आरो बिथांमोना होआखै। बेवहाय अबे रावजों बिथांमोनहा बिदि बुंनो हाखो? ओंखायनो जों आसरित जादों आरो बहा 1500 कौटि थाखाखौ लाबोनानै बहा होखो। आरो मोनसे खोथाखौ बुंदों, माने बे एक्स एनडिबि फोरनोलायनो माबा पुलिसाव साखरि होजोब्बाय। बेनिखायनो प्रमद बर' बिथांखौ जोङो कुइसन खालामदों, बिथांखौ जों कुइसन खालामदों, आसाम पुलिसाव बिथाङा सोर एसपि नि आन्दाराव बबे डिस्ट्रिक्टआव जोंनि एक्स एनडिबि गथ'फ्रा आइसि कनस्टेबल अफिसार जानानै मावनानै दं, बेखौ जोंनो लिस्ट होथों। मानोना खुगाजों बुंबाल' जानाय नङा बियो, बेखौ जोंनो लिस्ट सहकारै जोंनो नांगौ, थाबैनो बिथांमोना जोंनो होथों, बेखौ जोङो कुइसन खालामदों। आरो मोनसे खोथाखौ बुंबावदों, नरेन्द्र मदि बिथाङा बुंबावदों आसामनि बिकासनि थाखाय, आसाम माबानि मा होनदों बिटिआरनि डेभेलपनि थाखाय, जौगाखांनायनि थाखाय आसाम सरकारा प्रत्येक बोसोराव 800 कौटि थाखा बिटिआर सरकारनो हरदों होननानै बुंदों। जुदि जों पिस एकर्ड खालामदोंब्ला बे फैसाखौ बहा बाहायखो बेखौ जोंनोबो नांगोन। बोसोरावनो जुदि 800 कौटि जुदि फैसा हरदोंब्ला मथा मथि दा बोसोरब्रै जाबाय नङा होमबा, बोसोरब्रैयाव 3200 कौटि थाखा दिनैहाय बिटिआर गभर्नमेन्टआ मोनबोबाय। जिहेतु जोंबो स्टेक होल्डार एनडिबि नि थ्रुयैसो नैबे पिस एकर्डआ जादों। बिटिआर एकर्ड होनना बुङाखै नरेन्द्र मदि बिथाङा, पिस एकर्ड होननानै बुंदों। जुदि पिस एकर्ड जामारदोंब्ला बे उन्नयननि फैसाया बहा थांखो? स्पेसियेलि बुंदों एडुकेसन आरो हेल्थ, सावस्रि आरो सोलोंथाइ, बेवहाय बे फैसाखौ हरदों होननानै बुंदों। खिन्थु बे 800 कौटि फैसाजों बोसोरसेयाव 800 कौटि मोननाय फैसाखौ बबेयाव खैखान कलेज बिथाङा बानायखो बेखौ जोंनो हिसाब हो। आरो मोनबेसे मेडिकेल बानायखो बिथांमोना जोंनो होदो। स्पेसियेलि मोननै डिपार्टमेन्टनि थाखाय हरदों होनना बुंदों, एडुकेसन आरो हेल्थ, बेखौ जोंनो हो। जि समाव नरेन्द्र मदिया मानगोनां भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया जिथिया खोथा बुंदोंमोन एनडिबिफोरनो बिदि बिदि होबाय होननानै, एनडिबिफोरनो साखरि होबाय, एनडिबिफोरनो एक्सक्रेसिया होबाय, थांनानै थानाय माबाफोरनो फैसा होबाय होननानै 4 लाख करि होबाय होननायाव, आरो जेल मुक्त जाबाय, केस जोबजोब्बाय होननायाव, दिनै इउजि ब्रह्ममोनहा, दिपेन बर' बिथांमोनहा, प्रमद बर'मोनहा ओरैबायदि आखाइ खबबाय, जोंथ' लाजिदों। बबेयावहाय नुखो बिथांमोनहा बे गासिबो जाजोब्बाय होननानै, बबेहाय पुलिस साखरि होखो बिथांमोनहा? बेनिखायनो जों बुंदों ओरैनोल' बुंबा जानाय नङा। प्रमद बर', इउजि ब्रह्म, गबिन्द बसुमतारी, रन्जित बसुमतारी, दिपेन बर'मोनहा जोंनो डकुमेन्ट सहकारै, लिस्ट सहकारै जोंनो होथों। बबे डिस्ट्रिक्टआव जोंनि एक्स एनडिबिफ्रा सोर एसपि नि आन्दाराव आइसि ना कनस्टेबल ना असि जानानै दं ना अफिसार जानानै साख्रि मावनानै दङ, बेनि हिसाबखौ जोंनो होथों हायोबा बिथांमोना। जों लाजिदों, बिथांमोना जि बिराद आखाइ खबलाबायदों। खिन्थु प्रमद बर' नोंथांखौ जोङो कुइसन खालामदों, नोंथांखौ जों बुंदों बे हिसाबखौ नोंथाङा सानसे नङा सानसे जोंनो होथारनांगोन। खारन नोंथांनि पावारा सानफ्रामबो जुगामि नङा। जों ओरैबायदि लाजिनाय मोनदों। सानसे समाव जोङो हाइ स्कुलाव फरायनाय समाव भारत जारिमिन जों फरायनो मोनदोंमोन। भारत जारिमिनाव औरंजेबा मा खालामदोंमोन? गावनि फंबायफोरखौ बुथारजोबनानै गावनि बिफा शाहजाहानखौ बे जेलाव लाइफ टाइम जेलाव दोननानै बे राजा जादोंमोन। थिग बेबायदिनो दिनै प्रमद बर'आ जोंनि एनडिबि सेंग्राफोरखौ गोथाङै बुथारबाय। थांनानै थादोंब्लाबो दिनै एनडिबिनो एक्रिसिया, एनडिबिनो रिहेबिलिटेसन होनांगौब्लाबो बेखौ बिथाङा दिनै होआखै। जोंनि एकर्डआव लिरना लाबोखानाय बायदि जोंनि सेंग्राफोरनो स्पेसियेल रिक्रुटमेन्ट होनांगौमोन, आर्मि, मिलिटारि, पुलिस, बैसो थानाय मानसिफोरखौ, बेखौ बिथाङा सासेबो होनो हायाखै। जेलाव दोनबाय गोथां गोथां, बिथांमोना थैनानैनो दङ। बिथांमोनखौ दिनै बुथारदोंना बुथाराखै प्रमद बर' बिथाङा? दिनै जायनिखि जोंनि आन्दलननि फाउन्डार लिडार, बे लिडारखौ शाहजाहान बायदि जेलाव जोबथेनानै दोननानै बिथाङा बे औरंजेबनि आखुजों दिनै जोंनि बिटिसिखौ सासन खालामदों। आरो बिटिसिआव दिनै दुखुनिसो माखासे देंखो दामहोदों बिथाङा दिनैहाय। बेनिखायनो बुंदों प्रमद बर', जोंनो हिसाब नांगौ 1500 कौटिखौ बहा गारखो, बहा बाहायखो। आरो जोंनि एनडिबिखौ प्राइम मिनिस्टार बिथांनो नोंथाङा बुंनाय बायदिनो, नोंथांमोनाथ' बुंदों दिनै एक्स एनडिबिफोरखौ पुलिस मिलिटारियाव बा आसाम पुलिसाव सोबाय होननानै नोंथांमोना बुंदों। बिनि थाखायसो दिनै नरेन्द्र मदि बिथाङा दिनै बे बर'नि महाउत्सब दिल्लीयाव स्पष्ट भाबै बे खोथाखौ बुंनो हादों। ओंखायनो जोंनो नोंथाङा थाबैनो जोंनि बे एनडिबि एक्स एनडिबि केडारफ्रा बबे डिस्ट्रिक्टआव सोर एसपि नि आन्दाराव कनस्टेबल जानानै दं ना असि आइसि अफिसार जानानै दं, नोंथाङा लिस्ट सहकारै डकुमेन्ट सहकारै जोंनो स्पस्त खालामनानै होनांगौ। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ आरोना। थ' दायो नोंथांमोना मा सानदों, गोसोआव मा फोरमायनो सानदों, बेफोर थाखोमानाय बाथ्राफोरखौ मोनदांनो हादोंना हायाखै माबाफोर ना? स' नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायलायनो हागोन आरोना, कमेन्ट खालामनानै। स' चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब खालामना होनो हागोन आरोना, अन्नानै आंनि फिसा चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामगोन, लोगोसे शेयार खालामनो हागोन आरोना, बाथ्राफोरखौ गुबुनफ्राबो मिथिनो मोननाय बायदि आरोना। स' दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर, गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायगोन ना, दोनथ'बाय दे।